25 जुलाइ खालि आं मोनसे निउस नुनो मोनदोंमोन बे निउसखौ बबेखानि नोंथांमोनजों सावरायनो समखौनो मोनाखै नाथाय आं दिनै सावरायगोन 25 जुलाइ खालि इन्डिया मोनसे थिखनिखौ सहैनो हादों बे मा नोंथांमोना सानदों बे मा गोमोथाव नाथाय बे इन्डियानि थाखाय मोनसे गोमोथाव खारन जोंनि इन्डिया दिनैसिम बे फिटनेसखौ सहैनो हायाखैमोन मा बियो माने ड्रोन बे ड्रोन UAV नामखौथ' नोंथांमोना खोनादों ड्रोन UAV अनमेन्ड एरियल भेहिकल पाइलटलेस एरोप्लेन जायखौ होनना बुङो ना बै UAV नि गेजेरजों मिसाइल लॉन्च खालामनो हानाय रकेट लॉन्च खालामनो हानाय बेबादि केपाबिलिटिया इन्डियानियाव दिनैसिम गैया बा बै ड्रोननि हेफाजाबाव बम ड्रप खालामनाय केपाबिलिटि दङ नाथाय बिनिफ्राय मिसाइल आरो रकेट लॉन्च खालामनाय केपाबिलिटि इन्डिया दिनैसिम गैया जाबायदि नोंथांमोना इजराइलनाव खोनादों बे केपाबिलिटिखौ USA नाव खोनादों रासियानाव खोनादों बेफोर केपाबिलिटिखौ नाथाय बेबायदि केपाबिलिटिया इन्डियानाव दिनैसिम मोजां गैया बबेखानि गेदेर गेदेर ड्रोन दङ नो डाउट गेदेर गेदेर ड्रोन दङ बै गेदेर गेदेर ड्रोननि थ्रुयै आमेरिकाया जाबायदि MQ-9 ड्रोन MQ-9B ड्रोन बिनि हेफाजाबै जाबायदि मिसाइल लॉन्च खालामो रकेट लॉन्च खालामो बम ड्रप खालामो बैबादि लेभेलनि केपाबिलिटि इन्डियानाव गैया नाथाय इन्डिया बेबादि केपाबिलिटिखौ मोननो हाबाय होननानै बुंनो हायो बबेखानि इन्डियानि जि ड्रोनजों बेबायदि मिसाइल लॉन्च खालामनाय जि केपाबिलिटि बे केपाबिलिटिया आमेरिकानि MQ-9B ड्रोननि सेबां नङा इजराइलनि ड्रोननि सेबां नङा थेवब्लाबो इन्डिया बे क्लाबाव हाबनो हाबाय थेवब्लाबो इन्डिया UAV नि थ्रुयै ड्रोननि हेफाजाबै मिसाइल लॉन्च खालामनाय केपासिटि थानाय हादरनि एलाइट क्लाबाव हाबैबाय स' बेयो मा बेखौ नोंथांमोना खिन्थागोन ULPGM-V3 मोनसे मिसाइल बियो ULPGM-V3 निश्चय UAV जागोन UAV लॉन्च प्रेसिसन गाइडेड मिसाइल V3 भियाव मा जायो मिथिया V3 भार्सन 3 बो जानो हागौ भार्सन 1 भार्सन 2 भार्सन 3 बेनि फुल फर्मखौ आं मोजाङै मिथिया जायखिजाया UAV लॉन्च प्रेसिसन गाइडेड मिसाइल दैट मीन्स बे प्रेसिसन स्ट्राइक खालामगोन बेयो बेवहाय टारगेट मिस जानायनि बाथ्रा गैया जायखौ लक खालामबाय बेयाव एकदम हिट खालामगोन पिन पॉइंट अटैक खालामगोन बेयो स' ड्रोनजों माने एसे गोजौ थांगोन ओमफ्राय टारगेटखौ नायनानै मा खालामगोन टारगेटआव लॉन्च खालामनानै होगोन स' बेबादि मिसाइलनि गिबि बारनि थाखाय इन्डिया टेस्ट खालामनायाव साक्सेसफुल जादों DRDO बे टेस्टखौ खालामदों आरो बे जि मिसाइल बे मिसाइलखौ कमप्लिटलि DRDO हारसिंनो बानायदों बेवहाय गुबुन हादरनि जेबो मदद गैया आरो बेबादि ड्रोननि हेफाजाबै मिसाइल लॉन्च खालामनो हानाय केपाबिलिटिखौ इन्डिया मोननो हाबाय DRDOआ इन्डियाखौ बेबादि मोगथाङाव जाफुंहोबाय बिदिब्ला बेबादि जुदि केपासिटि फैनायनि उनाव दावहायाव बेसेबां एडभान्टेज जागोन बेखौ आं नोंथांनो खिन्थानि ड्रोनआ जोबोर फिसा मुवा बै फिसा ड्रोनजों बबेबा माने जंगल सिंथिं थांनाबो बबेबा फिसा लामाथिं थांनाबो बबेबा जोबोर गाहायथिं बिरना थांनानैबो मा खालामनो हागोन हरखाब माने सुथुरखौ मा खालामनो हागोन मिसाइल लॉन्च खालामनो हागोन UAV खौ गावख्लायनायनि सिगांनो बिनि मिसाइला मा खालामगोन स्ट्राइक खालामग्रोगोन स' UAV खौ गावख्लायगोन ना मिसाइलखौ गावख्लायगोन स' बेनिखायनो बै मिसाइलखौ ड्रोन एबा UAV नि हेफाजाबै जुदि लॉन्च खालामनाय केपासिटिया थायोबा दावहायाव खमसे खम 10% 20% मा जागोन एडभान्टेज जागोन इन्डियान आर्मिफोरा बा इन्डियानि दावहारुफोरा आरो बे केपासिटिया इन्डियानाव फैबाय बेबाराव चीन बा गुबुन हादरफोरा जोंखौ मेगन फेदेरनानै नायनो हानाय नंलिया बे टेस्टखौ खालामदों अन्ध्र प्रदेशनि कुर्नुल होननाय जायगायाव बेयाव मोनसे माने टेस्ट रेन्ज दङ अन्ध्र प्रदेशनि कुर्नुलाव बेवहाय बे टेस्टखौ DRDO खालामदों जायगाया जाहैबाय मा नेशनेल ओपन एरिया रेन्ज NOAR माने कुर्नुल होननाय जायगायाव दं अन्ध्र प्रदेशनि कुर्नुलाव नेशनेल ओपन एरिया रेन्ज होननाय मोनसे बे टेस्ट रेन्ज आरो बे मिसाइल टेस्ट रेन्ज बैहाय मा खालामदों बे टेस्टखौ खालामनाय जादों आरो बे टेस्टआ कमप्लिटलि साक्सेसफुल टारगेटआव बे मिसाइला मा खालामदों हिट खालामदों नोंथांनाव बे भिडिअखौ खिन्थानायनि जाहोना जाहैबाय ओरैबायदि नोंथांमोना साननो हागौ जे बे पुराना बाथ्राखौ लाबोलायबाय नङा बे बबेबा निउस होआखै आं नोंथांमोननो इनफरमेसनसो होदो स' बेबादि ड्रोननिफ्राय मिसाइल लॉन्च खालामनानै जि केपाबिलिटि बा केपासिटि बेखौ इन्डिया मोननो हाबाय बेबायदि मोनथामसोल' हादर दं बुहुमाव दिनैसिम बुहुमाव मोननै मोनथामसो हादरनि बादै गुबुन रावबो हादरा जिकुनु ड्रोननिफ्राय गेदेरानो जा फिसायानो जा बै ड्रोननिफ्राय मिसाइल आरो रकेट बेबायदि लॉन्च खालामनायाव साक्सेसफुल जायाखै दिनैसिमबो जायो नोंथांमोना सानदों ड्रोननिफ्राय मिसाइल लॉन्च खालामनानै माबायदि लाब जागोन लाब दं बेवहाय
ड्र'ननिफ्राय मिसाइल लन्च खालामनायनि ओंथिया जाहैबाय मा हमना ला नोंथाङा जाय जायगायाव टारगेट खालामनांगौमोन बै टारगेटआव सहैनो थाखाय नोंथाङा बहुत गोलाव लामा थांनांगोन एबा नोंथाङा एक्जाक्ट बबेबा लामाजों थांखुमानानै गावनो थाखाय नोंथांनो माने सुबिदा गैया गोजाननिफ्राय जुदि लन्च खालामो नाथाय ड्र'ना मा जागोन सिरि सिरि जोबोर गाहायथिं रादारखौ थगायनानै थांनानै मा खालामगोन हरखाब लन्च खालामनानै होगोन मिसाइलखौ आरो टारगेटआव जोबोर पिन पइन्ट एटाक जागोन जेराव नांगौ बेयाव बा मा खालामनाय बेजों मा खालामनो हागौ टेररिस्टफोरनि हेंथायै अपारेशनाव बे जोबोर हेल्पफुल जागोन बबेबा जायगायाव पिन पइन्ट एटाक खालामबा बे साक्सेसफुल जागोन आरो बेवहाय माबा मोनसे जानो बेखौ इन्टारसेप्ट खालामबाबो बेवहाय मानसिनि जिउ जोबनाय नङा आरो बै ड्र'नाव थानाय मिसाइला जोबोर फिसा जागोन मिसाइला जोबोर फिसा मिसाइल नाथाय बिनि जि हिट जेराव सौदावगोन बियो जेराव हिट खालामगोन बियो बै मा जागोन जोबोर गिदिर गिदिर टारगेट जानो हागौ बिनिखायनो ड्र'नजों मिसाइल लन्च खालामनाय केपासिटिया बबेबा हादरनि आर्मि पावारखौ इमप्रुभ खालामनायाव गोबाङैनो सुबिदा गोनां बेनिखायनो बे इन्डियानि थाखाय मोनसे जों इन्डियाखौ सुपार पावारनि स्टेजाव लांनायनि मोनसे आगान